बाहागो लाफैबाय बे बक' जानाय बेनि बर' थुनलाइ आफादनि 63थि बोसोरारि जथुम्मायाव बाहागो लानानै जोबोद मोजां मोनदों। जोबोद गाजा गोमजायै बर' थुनलाइ आफादा सानथामनि हाबाफारिजों बक'आव 63थि बोसोरारि जथुम्माखौ खुंफुंबाय। जागायजेननायनिफ्रायनो बर' थुनलाइ आफादनि जथुम्माया बर' माहारिनि मोनसे माहारियारि फोरबो बायदि जाबोदों। दा बेनिखायनो बर' माहारिनि बयबो राजखान्थिगिरियानो जा समाजाव गुबुन गुबुन बिबान लानायानो जा थुनलाइगिरिफोरनि बादैबो जायफोरा लिरो बिथांमोननि बादैबो बयबो बाहागो लाबोदों आरो लानो बयबो लुबैयो। दा दिनैबो आङो बेखौनो नुदों जे बेवहाय बर' कसारि काउन्सिल राभा हासं जोंनि बिटिआरनि एमएलएफोर इएमफोर बयबो फैनानै बाहागो लादों आरो लोगोसे बिथांमोननि बर' थुनलाइ आफादनि जथुम्मायाव आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङाबो बाहागो लादों। साहित्य एकाडेमिनि भाइस चेयारमेन बिथाङाबो बाहागो लादों। दा बेनिखायनो आङो मिजिंथियो बे जथुम्माया जाफुंसार महर मोननायजों लोगोसे गिदिरथार मोनसे मेसेज बे साउथ कामरुप गवालपारा ओनसोलाव होनो हादों होननानै आं मिजिंथियो। बर' थुनलाइ आफादनि जोनोमानो बर' हारिनि थाखाय जोबोद मोनसे खाफाल गोनां होनना बुंनांगोन। मानोना उदांस्रि भारतआव बर' माहारिखौ खौसे खालामनाय, बर' माहारिया सोर बेखौ सिनायनाय, बर' माहारिनि राव थुनलाइ हारिमु फारफ्रोमबो बिथिंखौ अर्गेनाइज खालामनाय, बे गासैबो हाबाफारियाव बर' थुनलाइ आफादानो गिबिसिन रल लाबोदों आरो दिनै जाफुंसार महर मोनदों। बर' थुनलाइ आफादनि नाजानायजोंनो दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानायजोंनो बर' रावा 80थि सिडुलाव थिसनजाबाय। दिनै मोनसे भारतारि राव हिसाबै गनायथि मोनबाय। बर' थुनलाइ आफादनि नाजानायजोंनो बर' बिजोङा दिनै स्कुल कलेज फैनानै इउनिभारसिटिसिम सफैबाय। लोगोसे रिसार्च खालामनो हानाय जाबाय, साहित्य एकाडेमि बान्था मोनबाय। स' फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय नायोब्ला बर' रावा दिनै मुलुगाव जौगानाय रावफोरनि गेजेराव मोनसे बे स्टेटासखौ मोनबाय। दा बेनिखायनो जागायजेननायनिफ्राय दासिम जाय बिथांमोना बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि आरो बायदिसिना बिबान लानानै बर' राव थुनलाइ जौगानायाव, बर' माहारि जौगानायाव खामानि मावलांबाय, बिथांमोननो आं रोजा रोजा साबायखर बावगोन। आरो फैबाय थानाय समावबो बर' थुनलाइ आफादजों अराय सम बर' माहारिया थानांगोन। आरो बर' थुनलाइ आफादा थुनलाइनि बिथिङावल' नङा, गुबुन गुबुन बिथिङावबो जेरै मालाबा राजखान्थि भाबे माहारियाव अस्थिरता फैयोब्ला, समाजखान्थि फारसे मायबा जेंना फैयोब्ला, गुबुन गुबुन जेंना फैयोब्ला बर' थुनलाइ आफादा जिरायना थायालासे बेवहाय गोख्रों रल लाबोदों। दा बेनिखायनो नैबे समाव आङो बर' थुनलाइ आफादनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय सिबिनायखौ आं बावो आरो फैबाय थानाय समाव बर' थुनलाइ आफादा आरो गोख्रों जाबावथों, बर' रावा आरोबाव जौगाथों बेखौनो मिजिंथियो। आरो दिनैनि हाबाफारिखौ जाफुंसार होनायनि थाखाय रिसेपसन कमिटि आरो थुनलाइ आफादनि गासैबो दैदेनगिरिफोरनो आङो साबायखर बावो। अलरेडि एडभार्टाइज होबाय जोङो। दा एडभार्टाइजनि उनाव इन्टारभिउ जागोन, इन्टारभिउनि उनाव एपइन्टमेन्ट जागोन। बे मोनसे थासारिखौ जोङो गोदो गोदायनो साननो हादोंमोन आरो बर' माहारिनियाव मोनसे स्पेसियेल पावार दङ, मोनसे स्पेसियेल गोहो दङ, बेखौ जोंसो बुजिनांगौ। मानोना जोंनि लाइमोनफोरखौ एबा जोंनि मानसिफोरखौ नायोब्ला गासैयावबो साक्सेसफुली खामानि मावनो हायो। सोरबा आबादारिया मोजां आबाद मावनो हायो, सोरबा सासे हारिमुनि महरगिरिया जोबोद मोजाङै बियो महर बोनो हायो एबा हारिमु दिन्थिनो हायो। जोंनि सोरबा गेलेगिरिया जोबोद मोजाङै गेलेनो हायो। फारफ्रोमबो बिथिङाव बर' हारिनियाव टेलेन्ट दङ। नाथाय थांनाय गोलाव सम थासारिया मोजां नङामोन, फरायनायनि थासारि गैयामोन, गुबुन गुबुन खामानि मावनायनि थासारि गैयामोन, बिनिखायनो गोग्लैसोनानै दङमोन। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय गोबाव बोसोर सोलोंथाइनि बिथिङाव जथेस्थ' खामानि मावबोदों सांग्रांथि लाबोनो थाखाय। आरो दिनै जों सरकार फैनायनि उनाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि साननाय जे बर'खौ गेरेमसा हारि दानांगौ, बेखौनो नोजोर होनानै जोङो सुपार 50खौ जागायदों। आरो सुपार 50नि गेजेरजों मेडिकेल, इन्जिनियारिं, APSC, UPSC बिनि थाखाय स्टुडेन्टफोरखौ प्रिपेयार खालामनो थाखाय जोङो कचिं स्टार्ट खालामदों। आरो 2020आव जि गोजोन सुक्ति मोनसे जाबाय गोरोबथा, बिनि उनाव मोजां मोनसे थासारि फैबाय। ओंखायनो थांनाय बोसोराव बिटिआर ओनसोलनिफ्राय 25 साया APSC पास खालामदोंमोन, देग्लाय 50नि बारा जाबाय। आरो साननो गोनां बाथ्राया जाहैबाय जे
जेराव मोनफ्रोमबो बोसोराव जोंनि सानै साथाम सासे सानैल' थायोमोन APSC आनजादाव उथ्रिनाया देग्लाय बोसोराव गासै 40 जाहैबाय। स' बेयो जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथावना बाथ्रा। दा फैगौ समाव आंथ' मिजिंथियो खावसेयानो जोंनि जाहैगोन, मानोना जोंनि फरायसाफ्रा प्रिपेयार खालामनो मोनाखैमोन। दा जिहेतु प्रिपेयार खालामनो हाबाय, जोबोद एनार्जि दङ, धैर्य दङ, खस्थ' खालामनोबो हायो। दा नंखायनो फैगौ समाव APSC नि रिजाल्टआव जोंनि माहारिनियानो खावसे जायगा आवग्रिगोना बारा गिदिर बाथ्रा नङा। दा बिनि थाखायनो आं लाइमोनफोरखौ खावलायो गोसो होनानै फरायनांगौ। थासारिया मोजां जाबाय, गोनां गैयैया बारा जेंना नङा, नाथाय बयबो गोसो होना फरायनांगौ। 30-40 बोसोर गुबुन हारिफ्रा गोबां जायगा दखल खालामबाय, दा जोंहा नांगौ बायदि अफिसारानो गैया स्टेटआव, आरो बेयो जोंनि थाखाय मोनसे गिदिर खहा। ओंखायनो जिहेतु आनजादखौ उथ्रिबानो अफिसार जानो हायो, मोजां बिबानखौ लानो हायो। दा नंखायनो एसे खस्थ' खालामनानै फरायसाफोरखौ आं फरायनो खावलायदों। आरो फैबाय थानाय जि सेसन आरम्भ खालामोबा बेवहाय जोङो BTR निल' नङा, BTR नि बाहेरनि बर' फरायसाफोरखौबो लानो थाखाय जोङो नाजागोन।